दिनैनि जे बिसा उदालगुरि बिसाजों खुंजानाय जोलुर गेलेनाय बादायलायनायाव बाहागो लादों मा बुङो? जिहेतु जोंना बियो जेबो बिदि कम्पिटिशन नङा दिनैनि फुटबल टुर्नामेन्टआ बेयो जास्ट भारत हादर आरो लोगोसे भुटान हादरनि गेजेराव जा फ्रेन्डशिप दङ बेखौ गोख्रों खालामनो थाखाय दिनै जोंहा उदालगुरि बिसानि बानजायनायावहाय दिनै बे फुटबल टुर्नामेन्टआ जागासिनो आरो स' आसा खालामो गावनि हानजा हिसाबै जोंनि उदालगुरि बिसिआनो जोंनि उदालगुरि बिसानिफ्रायनो देरहागोन होननानै आङो सानो बर'नि गेलेगिरि जायफोर इन्टारनेशनेल आरो नेशनेल गेलेगिरि बिथांमोनाथ' दायो जोंनि गेजेराव बर'नि गेजेरावबो दंसै जोंना मोजां गेलेयारि स' बिथांमोनखौ नायनानै मोजां मोनो जोंनि बर'निफ्राय गोजौ लेभेलाव थांनांगौ आरो आसा खालामो बेफोरबायदिनो जेसेबांखिनि जायगायाव फुटबल टुर्नामेन्ट खुङो बिथांमोना मोजां खाबु होगासिनो जे जोंनि बर'फोरनि गेजेरावबो जाखांफुनाय लाइमोनफोरा इन्टारनेशनेल लेभेलावबो थांनो हानाय खाबुखौ बानायगासिनो जिहेतु स' बिथांमोननिसिम बेस्ट उइसेस थाबाय बेखौथ' मा होनबावनो बिथांमोननि अननाय होननांगोन अननाय आरो आसा खालामो बिथांमोना अरायबो बेफोरबायदिनो अनबाय थागोन बिथांमोननि अननाया दसे समनिल' जायालासिनो अराय सम जिउ जोबजासिम बिथांमोना आंखौ अनगोन होननानै आसा खालामो आरो लोगोसे नाजालांबाय थागोन बिथांमोनखौ बा मिउजिक भिडिअ'आनो जा बा मुभियानो जा बेनि गेजेरजों बिथांमोनखौ एन्टारटेनमेन्ट खालामलांनो नाजाबाय थागोन उदालगुरि बिसाखौ मा खालामो दिनैनि हाबाफारिखौ गाजा गोमजायै खुंदों आंनो उदालगुरिनि जाहैबाय हिसाबै उदालगुरिनि बिसाखौ निस्सय आङो साबायखर बावनांगोन जे एसेबां मोजां हाबाफारि लादों बिथांमोना एसेबां खम समनि गेजेरावनो आरो लोगोसे गोबां जोंहा मानसिफोर नुजाफैदों दिनैनि बे जायगायावहाय स' आं बिराद गोजोननाय मोनदों।